फाइनालि सफैबाय जों गाइस नै दैखरनिफ्राय दै गग्राया बाव दुगैनो फैबाय जों गरम ना अयथासार दुगैसै दैयाथ' बिराद थान्दा नै बरिया र' दसे उनाव दुगैसै गाइस जायगा गैया गारि दोननो बोरै बारलांजायोमोन मानसिफोर दं ओंखायनो थांला जों एबा मन्दिर दं नैबेजों फैयो लामाया र' गाइस दुगैसै जों दा थान्दानो नै खिबाव दं दैया नै जोंना आदैया हेन्डसाम बय दोनसै हाबबाय नै गाइस हाबबाय दैयाव होसो थांग्रोबाय सिगां गोथौथार थांलाय गोथौथारदां गाइस थान्दाथार आदै रांबाय आया गामसा साराबाय होनदोंसैलै आंहा नै गाइस गुसु एकदम दुगैनायसैलै आं दुगैसां गुसुथार हाबद' आबै सोमदो गाइस बरिया गुसुथार गाइस नै जोंना आदाया होजेनबाय सेलफि लादों ना मादोंथाय मानसिया समाव हमलायनानै नै बिथाङा भिडिअ बानायगासिनो नै जोंना बिथा भिडिअ बानायगासिनो दुगैद' आरो बेला दुगैयो सिङाव नै गाइस बेयाव उन्दुना थाथेबाना बे दैया नैबिदि माबायो आरो नैबिदि फार्स्टआव बिदि जागोन दा नै मोजां नायदो फार्स्टआव बिदि फैदोंमोन दहायो ओमफ्राय आङो नैबाव उन्दुथेदों बाव उन्दुथेनानै दा नै दैया बिदिसो फैबाय ओरै माबाजोंसो मा होनो रिंजोंसो ओरै बाग्लायबाय नैबायदि बारजोमासै आरो दैया नै ओरै खर' ओरै आखां लोमहाबनि दैया बारा गोथौ नङा जादै मोजां थान्दा बरिया बिरादनो ओरै बुखारलांबायमोन गाइस आंखौ दैया बारा गोथौ नङा खबैसो नै जिरायना थानो मोजांथार दुगैगासिनो जों होनबाबो मैसो दुगैबाबो दुगैबाय जोङो मैसोआ दलर गसंना दंगासिनो गरम ना दा बिरादनो मन्दिरनि निसान दैखराव बेनोसै बिदिखौ इन्जय खालामबानो जाबाय लोगोफोर दुगैनायाथ' जि गोबाव दुगैबाय जों थान्दा नैबे गुदुं आरोना ओमफ्राय नैबाव थाबाय थाबा गोजांलायो ओमफ्राय जों दुगैनाय 1 घन्टानि बारबाय आरो ओमफ्राय जों दा थांसै मेथाइ लाबोदों बे मेथाइखौ जानोसै दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय थांसै जों बेखौ जानोसै ओमफ्राय दसे रेस्ट लानोसै थांफिनसै न'आव जि गोबाव दुगैबायना जोङो गोजांलायबाय आंथ' बेयाथ' गोजाङाखै बरिया मेजेम दं